आच्छा दिनै बबे बबे जायगानिफ्राय बा बबे दोलोनिफ्राय दिनैहाय बेसे बुरजा जयनिं जाफैखो? दिनै मोनथाम जायगा मोनथाम गामि लुंथुं आरो बिनालाबापारा आरो बे नाराबारि गामिनिफ्राय गासै 30 जनसो मानसिफ्रा जोंनि दलखौ मोजां मोननानै बा बिजेपि दलखौ मोजां मोननानै आरो जोंनि समाज सिबियारि मनरन्जन ब्रह्म सारखौ मोजां मोननानै बिथांमोना गोसो खुसियै बिसोरो गुबुन गुबुन दलनिफ्राय फैदों आरो दा दतमा समष्टि हिसाबै बिजेपि दोलोनिफ्राय ओरैनो बेसेबां साखाफारा जानानै दं? बेथ' जथेस्थ' जाबाय दा जोङो जेरावखि थाङा बुंनो थाङोब्ला दैलि जयनिं दा जागासिनो दङ आरो दतमानि फैगौ समाव जोङो 30,000 25-30,000 भटजों जों देरहागोन। देरहानाया रोखा? एकदम रोखा। थेंक इउ। बिरखं गाथोननि सोमोन्दै सोलोंथाइ लानो गोसो गुदुं लाइमोनफोरनि थाखाय मोजां रादाब। गोजान जायगाफोराव थांनानै गोबां रां खरसा खालामना सोलोंथाइ लानांगौनि गोनांथि गैलिया। दानिया उदालगुरि टाउन रामजानकि सकनि हटेल फामि पेलेसनि 4th फ्ल'राव बोसोरसेनि फोरोंथाइ होनो थाखाय लोगोआरि जाना आपग्रेड एभिएशन एकाडेमिया नोंथांमोननि थाखाय मोजां खाबु लानानै फैबाय। केबिन क्रू, ग्राउन्ड स्टाफ, कार्गो एक्जिकिउटिभ, एयारपर्ट रिटेल इउटिलिटी, एयारपोर्ट मेनेजमेन्ट आरो हस्पिटालिटी मेनेजमेन्टनि थाखायबो इन्टारभिउ होनो हानायनि फोरोंथाइ होयो आपग्रेड एभिएशन एकाडेमियाव। मुं थिसननायनि सायख'नाया 18 बोसोरनिफ्राय 22 बोसोर बैसोनि गेजेराव जानांगोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा सोलाद लानो थाखाय स्क्रिनाव होनाय जानबुं अनजिमा 96783-60226 आव कल खालामनो हागोन। जब प्लेसमेन्टआ 100% रोखा जागोन होनना मिथिहोदों आपग्रेड एभिएशन एकाडेमिनि सामलायगिरि बिथांमोनहा। बेजों लोगोसेनो बिरखं दावबायनाय, एभिएशन, दावबायग्रा थावनि टुरिज्म आरो आलासि सिबिग्रा थावनि हस्पिटालिटी बे मोनथाम फोथाराव रोखायै खामानि नागिरना होनो एबा प्लेसमेन्ट होनो हागोन होनना रोखा खालामना होदों एकाडेमि सामलायगिरि बिथांमोनहा।